खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मानासाव एनबिटिनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों बर' रावस्लाय मावबादा। फिसाजोनि हाबानि बाजार खालामनो थांनानै सासे सुबुङा जाब्रबथायाव जिउ गोमादों। लरेन्स इस्लारिया गुबुन गुबुन बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक रानदों। जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावबाय। कासुवा पुलिसआ सा 18 सुरां मोसौ फालांगिरिखौ हमदों। एफिसिसिआ 18 दिसेम्बर खालारखालि राजभवनाव सल हाबाफारि खुंगोन। मिरु एबसुआ रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंबाय। सालबारिया गुथि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद आरो स्निथि बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि मुसा रिजर्टआव मैयानिफ्राय लानानै 18 दिसेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि हेफाजाबाव नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानि गुबुन गुबुन रावाव थानाय रावनि गथ' थुनलाइ गासै 200 बिजाबखौ गासै सा 50 बर' राव सोलायगिरिफोरा रावस्लायनो लादों। फैगौ 18 दिसेम्बर 2024 खालाराव फोजोबहैनाय जागोन। बे हाबाफारिखौ सनिबारखालि फुंनि 10 रिंगायाव बेखेवनाय हाबाफारियाव एनबिटिनि गाहाय सुजुगिरि आरो जइन्ट डाइरेक्टर कुमार बिक्रमा बुंदों दि बे रावस्लाय मावबादाया बर' थुनलाइयाव जारिमिनारि जागोन। हादोरनि गुबुन गुबुन रावारि आरो हारिमुनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय आथिखालाव एनबिटिआ गुबुन गुबुन रावनि सुजुनाय बिजाबफोरखौ बेबादिनो मावबादा खुंनानै रावस्लायनाय जायो होननानै कुमार बिक्रमा बुंबावो। बे हाबाफारियावनो मासिगिरि राजेन बसुमतारीनि मासि दैदेननायाव बेखेवनाय हाबाफारियाव गासै सा 50 रावस्लायगिरि, 3 फुंखा सुबुं आरो सा 50 गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथाननिफ्राय फैनाय फरायसाफोरा बाहागो लायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। हाबानि नखराव रंजानायनि सोलायै दुखु आरो गाबगु खुगुनि थासारि। रावबो रावखौबो बुरखायनो आरो बुजायनो हायैनि थासारि। बे जाथाया जादों नारायणपुरनि बरदेउरि गामियाव। मख'नो गोनांदि दिनै दंमोन फिसाजोनि हाबा। बेनि थाखाय बिफाया बाजार खालामनो थांदोंमोन, नाथाय बेनो जोबथा सान। गोथाङै सफैफिनाखिसै बिफा कृष्णकान्त भाव मुंनि सुबुङा। सनिबारखालि हराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादों कृष्णकान्त भावआ। रिपर्ट बायदिब्ला कृष्णकान्त भावआ बाजार खालामनो AS 0788134 नम्बरनि बाइकजों न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो धमेरा मिसिं गामियाव फांसे दंफाङाव सौग्रावफैयो। बे जाथायाव कृष्णकान्त भावआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। इ-रिक्सा सालायनानै खुनुरुखुमै नखर बेङोमोन कृष्णकान्त भावआ। नखरनि सासेल' खामायग्रा सुबुङा हरखाबै जिउ गोमानायाव हालाय हाफाय जानांदों नखरनि सुबुंफोरा। देग्लायनि दैबानायाव आबाद फोथार, मोसौ खहा जाजानाय, बारहुंखानि समाव न' बां बुखारजानाय, उखुमनि थिं गब्लं जानाय, मिथिंगायारि अलखदाव खहा जानाय नखरफोरनो सनिबारखालि राङारि अनसुंथाइनि चेक रानदों सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सनिबारखालि बानजायनाय बे हाबाफारियाव आसाम सोरखारनि फालांगि, राङारि आरो रेभिनिउ बिफाननि गुबुन गुबुन बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनो MLA लरेन्स इस्लारिया चेक गथायदों। रिपर्ट बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव गासै सा 4586 मुलाम्फागिरिफोर दं आरो बिसोरनि बेंक एकाउन्टआव सानसे साननैनि गेजेरावनो अनसुंथाइनि रां हाबगोन। मख'नो गोनांदि 4586 सा मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव 4167 आबादारि, मुवा बेसाद आरो सि जोम खहा जाजानाय मुलाम्फागिरिफोरा सा 81, मोसौ बुखारलांजानाय मुलाम्फागिरिफोरा सा 16, बारहुंखायाव न' बां खहा जानाय मुलाम्फागिरिफोरा सा 322। बेनि अनगायैबो अनजुनि बसुमतारीनो NULM-नि सिङाव थानाय 40,000 रां, बिदांस्रि गावसुंथा हानजानो 25,000 रां, रज गावसुंथानो 25,000 रां अनसुंथाइ होयो। ASRLM-नि सिङाव थानाय गोबांसा मुलाम्फागिरिफोरनो 40,000 रां, सा 119
क'क्राझार फाइनेन्सनि लन लाग्राफोरनो लननिफ्राय उदां खालामनायनि सार्टिफिकेट होनाय जायो। बबेखानि लरेन्स इस्लारिया सीड केपिटेल बिथांखिनि सिङाव सा 331 मुलाम्फागिरिफोरनोबो राङारि अनसुंथाइ होनाय जायो। आसामाव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आसाम रायजो बिसायख'थि आय'गआ भटार फारिलाइनि ड्राफ्ट फोसावबाय। 6 शेड्युल फारियाव थानाय ओनसोलफोर आरो नोगोर खुंथायारि ओनसोलफोरखौ एंगारनानै रायजोनि मोन 27 जिल्लायाव गामि पन्चायत, आन्सलिक पन्चायत आरो जिल्ला परिषद हायुं आवथाफोरनि सिमा दाफामनायखौ नोजोर होनानै ड्राफ्ट रलखौ फोसावनाय जादों। ड्राफ्ट रलआव गासै 1,54,549,589 सा भटारफोर दं। बेनिनो 88,29,927 साया हौवा आरो 87,24,274 साया आइजो आरो 388 साया थामथि आथोननि। रायजोआव गासै 397 जिल्ला परिषद, 187 आन्सलिक परिषद, 2,193 गाव पन्चायत आरो 21,930 वार्ड आरो मोन 23,781 पलिं सेन्टारफोर दं। मख'नो गोनांदि सुबुंफोरा ड्राफ्ट रलखौ जिल्ला परिषद, ब्लक, गामि पन्चायत आरो जिल्ला कमिसनारनि मावख'जों लोगोसेनो जिल्ला खुंथाय आरो रायजो बिसायख'थि आय'गनि वेबसाइटआव मोननो हागोन। बेखौबो मख'नो गोनांदि भटारफोरा भारतनि बिसायख'थि आय'गजों सिगांनिफ्रायनो होजानाय इपिक नम्बरनि जोहै एबा अफिसियेल वेबसाइटनिफ्राय पलिं स्टेशननि ड्राफ्ट रलखौ डाउनल'ड खालामनानै ड्राफ्ट इलेक्ट'रेल रलआव गावबा गावनि मुंखौ नायनो हागोन। कासुवा पुलिसआ सा 18 सुरां मोसौ फालांगिरिखौ हमनो हादों। नगाव जिल्लानि कासुवा पुलिसआ थांनाय हर गेजेराव सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनानै सा 18 सुरां मोसौ फालांगिरिखौ हमनो हानाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे अपारेशनाव पुलिसआ आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनानै लाबोनाय मा 108 मोसौफोरखौ बोखांनो हादों। गं 9 टाटा पिकआप ट्राकआव स्मागलिं खालामनानै लाबोदोंमोन मा 108 मोसौफोरखौ। मोसौफोरखौ कासुवानिफ्राय कार्बि आंलं जानानै मेघालयआव आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनो नाजादोंमोन। बेनि उनावनो बोखांनो हानाय मोसौफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै पुलिस बिफाना नगावनि मोनसे गौशालायाव दैथायहरो। पुलिसआ हमनो हानाय सा 18 सुरां मोसौ फालांगिरिखौ जेरा खालामना नायबिजिरनो लादों आरो बे आयेन बेरेखा मोसौ फालांगिनि सायाव बांसिनै मिथिनो नाजादों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंद'यै एपिसिसिआ 18 दिसेम्बर खालारखालि राजभवन सल' एवारनेस हाबाफारि खुंनो लाहार फाहार खालामदों। मख'नो गोनांदि उद्यगपति गौतम आडानिनि जोहै मिरु सोरखारा जाख्ल'नाय आरो लुथिनायनि हेंथायै एआइसिसिआ हादरनाङै गुबुन गुबुन हाबाफारि लानानै रायजोफोरखौ सांग्रांथि होनो फोसावनायनि बागै महरै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआबो 18 दिसेम्बर खालारखालि राजभवन सल' हाबाफारि खुंगोन। मख'नो गोनांदि मिरुनि एनडिए सोरखारा गौतम आडानि आरो बिनि कम्पानिखौ हादराव करापसन खालामनो खाबु होदों होननानै मोनसे फोरमायथिनि गेजेरजों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ अजद होदोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला 18 दिसेम्बर खालारखालिनो एपिसिसिआ आसामाव मोनसे सुबुं सांग्रांथि फोसावथायनि हाबाफारि जागायगोन आरो मणिपुरनि थासारिखौ सामलायनायाव मिरु सोरखारनि फेलें जानायखौबो दिन्थिगोन होननानै फोरमायथिनाय बुंदों। बे हाबाफारिखौनो खुंनो थाखाय एपिसिसिनि आफादगिरि भुपेन कुमार बराया सनिबारखालि राजीव भवनाव पार्टीनि जिल्ला कमिटिनि आफादगिरिफोर आरो गुबुन दैदेनगिरिफोरजों सावरायदों। एआइसिसिनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंहआबो मेलाव पार्टीनि गुबुन गुबुन आफादारि हाबाफोरखौ नायबिजिरदोंमोन। बबेखानि बे मेलाव रायजोआव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थियारिफोरनि सायावबो सावरायनाय जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो बाक्सा जिल्ला एबसुजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंनाय जाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गासै आसामनि दाब दाब जिल्लायावनो रबिबार सानखालि खुंनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन कुवालिटि इडुकेसन मुभमेन्ट एबा गोग्गो सोलोंथाइ होनाय थांखिजों आगुनि बोसोराव मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबोबाय थानाय बायदियैनो बे बोसोरावबो बर' बिजोङाव फरायनाय 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों। मिरु एबसुनि बानजायनायाव खुंजानाय बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव 9 थाखोआव गासै सा 8,424 आरो
जि थाखोआव सा 8,297 फरायसाफोरा बाहागो लादों। गासै सा 16,721 फरायसाफोरा बे बोसोरनि मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लायो। आसामनि मोन 18 जिल्लानि गासै 198 आनजादनि मिरु थावनिफोराव बे खुंगासिनो दं होन्नानैबो मिरु रोंगौथि सायख' आनजाद बर्डनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारिया फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 7 आरो 8 थाखोआव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जायो। बाक्सा जिल्लाया खुंफुंनाय बे रोंगौथि सायख' आनजादाव 7 थाखोआव सा 1,343 आरो 8 थाखोआव सा 1,176 फरायसाफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानिफ्राय गासै सा 5,034 फरायसाफोरा बाहागो लादों होन्नानै बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ फोरमायथियो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा थावनियाव थानाय सालबारि हिनजावसा गोजौ फरायसालि आरो हाथरखि फरायसालियाव मिरु एबसु आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव 9थि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद आरो 7थि बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनाय जादों। आसाम नाङैनो गं 18 जिल्लायाव 198 सायख' आनजादनि मिरु खुंनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे मावथांखिजों रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों। बेनिनो बाक्सा जिल्ला एबसुजों खुंजानाय आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव थाखो 7 आरो 8 खौ लानाय जादों। थाखो 7 आव गासै 1,343 फरायसाफोरा आनजादसालियाव जिरायदों आरो थाखो 8 निया 1,176 फरायसाफोरा आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लाफैदों आरो गासै बाक्सा नाङै थाखो 9 आव आनजाद होगिरिफोरा 1,274 आरो थाखो 10 आव 1,241 फरायसाफोरा गासै मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद आरो बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव जथायै 5,034 फरायसाफोरा बे रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।